नखर मन्त्री अमित शाहया फैगौ सप्तायाव एनडिबिनि गुबै जेंनाखौ लानानै सावरायनो हम सेक्रेटारि गबिन महन आईबी डाइरेक्टर तपन डेकाखौ बिथोन होदों। आईबीनि डाइरेक्टर तपन डेका आरो हम सेक्रेटारि गबिन महनजों फैगौ सप्तायाव एनडिबिनि जेंनाखौ लानानै जों मोजाङैनो सावरायलायगोन। बे सावरायलायनाय हाबाफारियावनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराबो बाहागो लागोन। बेफोर बाथ्राखौ हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों थांनाय सानखालि फन कलनि जर'खा सावरायलायनायनि गेजेरजों फोरमायदों। बिथां रन्जित बसुमतारिया आरोबाव बुंबावदों दि जेब्लासिम बीजेपी सरकारा थागोन अब्लासिम बीजेपी सरकारा भारत हादरनि गासै ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौनो सुस्रांनो थाखाय थियारि होनना बाथ्रा बुंदों नखर मन्त्री अमित शाहया। आरो खम समनि गेजेरावनो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबिफोरनि जेंनाया जोबस्रांलांगोन होनना बुंनो हायो होननानै बुंथिदों बिथां रन्जित बसुमतारिया। गिबियावनो खुलुमबाय। नैबे समाव मिथिनो मोनदों जे नोंथांमोना दिनै हादरनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाह आरो हम सेक्रेटारि बिथांमोनजों आईबी डाइरेक्टर बिथांमोनजों सावरायनाय मोनसे सावगारि नुनो मोनदों। थारैनो मा आयदाखौ लानानै नोंथांमोना सावरायनाय जादों? थांनाय 13, 14 आरो 15 दिनै 15 जाबाय। नंगौ। बे सानथामनि हाबाफारि लानानै गभर्नमेन्ट अफ छत्तीसगढ़आ बस्तर अलिम्पिक 2024 होननाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। औ। बे हाबाफारियाव नखर मन्त्रि मानव गेदेर अमित शाह बिथाङाबो बाहागो लादों। नखर मन्त्रिनि नेहाथारि आरो आईबीनि डाइरेक्टर मानव गेदेर तपन डेका बिथाङाबो बाहागो लादों। आरो छत्तीसगढ़ रायजोनि गिबि मन्त्रि, लोगो गिबि मन्त्रि आरो गोबां मन्त्रिफ्राव बेयाव बाहागो लादों। गुबैयै बस्तर अलिम्पिक 2024 खौ खुंनायनि थांखियानो जादों छत्तीसगढ़आव थानाय जा जेंना, नक्सालबादि जेंना, बे नक्सालबादि जेंनाखौ सान्थि, गोरोबलायनाय आरो खौसेथिनि गेजेरजों आरो बे खेला दुलाया गेलेनाया मानसिनि गेजेराव सोमोन्दो लाखिनाय, इउनिटि, हारमनि बेखौ क्रियेट खालामोखाय हम मिनिस्टारनि बिथोन बायदियै बस्तर अलिम्पिक 2024 खौ खुंनाय जादोंमोन। आरो बेवहाय गासैबो रिभलुसनारि अर्गानाइजेसन छत्तीसगढ़, तेलेंगाना, अन्ध्र प्रदेश आरो तामिलनाडुनि रिभलुसनारि अर्गानाइजेसनफ्रा बेवहाय बाहागो लादों। माने हादरनि सोमावसारारि आफादफोर। औ, बे जायफ्रा नक्सालबादि सोमावसारनायजों सोमोन्दो दङ। नंगौ। आरो गुबैयै छत्तीसगढ़ सरकारा हम मिनिस्टार बिथांनि बिथोन बायदियै बर'लेण्ड थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि दुलाराय बर' फरायसा मोनब्रै एनडिबि फेक्सन आरो इउबिपिअनि जा एकर्डनि गेजेरजों बर'लेण्डआव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि गायसननो हाबाय। बे गायसननायखौ मोनसे नोजोर बोनानै छत्तीसगढ़आवबो सान्थि गायसननो हागोन। जाय ट्राइबेल हारिया गावसोरनि मोन्थायखौ लानानै सोमावसारदों बिथांमोनखौ मेइन स्ट्रिमाव लाबोनानै बर'लेण्डनि बायदि मोनसे आब्रुथि गोनां सान्थि गायसननो हानाय मोनसे हालाम बानायनो नागिरनायनि थांखिजों एनडिबिफोरखौबो बेवहाय इनकारेज होनो थाखाय लिंहरनाय जादोंमोन आरो बेवहाय जों बाहागो लादोंमोन। बेवहाय जों नुनो मोनदों जे बारग' एनडिबिफोरनि जाय बिथांमोना केस सोलिबाय दं आरो माखासे जेलाव जोबथेसालियाव दं बिथांमोननि गुबै सावरायनाय जादों नामा मानगोनां बिथां हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहजों? मानव गेदेर नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा गासै सोमावसारग्रा हान्जाफोर बिथांमोननि जा रिप्रेजेन्टेटिभफोर बाहागो लादों इनक्लुडिं दा रिभलुसनारि अर्गानाइजेसन्स अफ एक्स वर्कार एनडिबि अफ बर'लेण्ड एरिया इन्टारेक्सन मोनसे हाबाफारि लादोंमोन प्राय 1 घन्टानि। बे इन्टारेक्सन हाबाफारियाव मोनफ्रोमबो अर्गानाइजेसनखौनो बाहागो लानो खाबु होनाय जादों। आरो
थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकारजों जोंनि बर'फ्रा एकर्ड खालामनायनि उनाव जोंनि हालामाव बे सान्थि जाबाय बेखौ बिथाङा गावनो रायखांनानै होदों। दा अब्लाबो जोंनिफ्राय माबाफोर बुंनांगौ दङ नामा? बे छत्तीसगढ़नि सेंग्रा सिख्लाफोरनो माबाफोर आइडिया होनो गोनां दं नामा होननाय लेखा बेफोरखौ रायलायनायजों गेजेरजों खाबु मोननायावनो जोंनि वेलफेयारनि नेहाथारि एक्स एन डि बि वेलफेयार एस'सियेसननि नेहाथारि बिथां दानसोराङा स्पस्तयै जोंनि एनडिबिनि जेंनाफोरखौ बुंथिना होयो जे जोंहा जुदिअ 404.1 केसेसफोरखौ उइथड्र खालामनाय जाबाय 442 मानसिफोरनो मुंख्लंफोरनो जुदिअ एक्स ग्रेसिया होनाय जाबाय 4234 सा एक्स एन डि बि फोरनो रिहेबिलिटेसन पेकेज होनाय जाब्लाबो जोंहा माखासे दंबावो बुंनो गोनां जेरै 65 सा जेलाव मानसि दङ बिसोरनि केसेसफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे बेल मोननाय आरो केस उइथड्र खालामनो गोनां दंबावो बेफोरखौ लानानै जोङो इन्टारेक्सन खालामलायदोंमोन। बेवहाय बिथाङा डाइरेक्टलि हम मिनिस्टार बिथाङा डाइरेक्ट नखर मन्थ्रिनि नेहाथारि आरो आइबिनि डाइरेक्टर मन'बिराद तपन बिथांमोनखौ फैगौ सप्तायाव एनडिबि इस्युखौ लानानै गुबैयै सावरायनो थाखाय बिथोन होदों। गतिके जोङो आसा खालामदों मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकाराबो बेवहाय बाहागो लागोन आरो जेरावहाय दिनै एनडिबि केस आरो गासैबो इमप्लिमेन्टेसन इस्युफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हेन्डेल खालामगासिनो दं। बेफोरखौ लानानै जेब्ला तपन देका बिथां आइबिनि डाइरेक्टर आरो हम सेक्रेटारि बिथाङा गुवाहाटियाव थांगोन फैगोन सप्तायाव जों बेवहाय मोजाङै एनडिबिफोरनि इस्युखौ लानानै सावरायबावगोन मानोना बिथांमोना एनडिबि इस्युखौ लानानैनो आसामाव थांनायनि थाखाय जानजि खाफ्रादों। बेसेबां मिजिंथिनो हायो बे जिहेतु आइबि बिथांमोना फैगोन बिथां हम सेक्रेटारिया फैगोन जोंनि जेखिनि बारग' एनडिबिफोर बिथांमोननि जेंना आरो मोनसे खोथाखौ हम मिनिस्टार गेदेर बिथाङा रोखायै बुंदों जेब्लासिमावलागि बिथांमोननि जा पार्टिनि जा सरकार बियो थाबाय थागोन अब्लासिमावलागि भारतनि जेसेबां मानि जेंनाफोर दङ बे जेंनाखौ सुफुंनायनि थाखाय गावसोर थियारि बे बाथ्राखौ बिथाङा रोखायै बुंथिदों आरो खोब पजिटिभै बिथाङा जोंखौ आवगायलांनो थाखाय खावलायदों मानोना गभर्नमेन्टआ जेब्लायबो रायजो राजाजों दङ आरो स्पेसियेलि ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय थियारि जानानै दङ बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों। आरो बेनि अनगायै जाखिनि बारग' एनडिबिफोर दङ बिसोरनि सायाव नोंथाङा माबाफोर मेसेज होगोन नामा जिहेतु खाथिसिनावनो दिनै हादरनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहखौ लोगो मोनदों? ओरैनोथ' केस उइथड्रखौ खोब गोख्रैनो खालामजोबगोन आरो जोंनि जा हेनास नन हेनास केसफोर दङ जायफ्रा कनभिक्टेड जानानै दङ जायफ्रा कनभिक्सन जायालासेनो दासिम जेलाव दङ बिथांमोनखौ लानानै जों गोख्रैनो पजिटिभलि माखासे सिंनि बाथ्राखौबो सावरायबाय दंखायो। जोंहा फोथायनाय दङ गासैबो उदां अख्राङाव बावैसोनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना हारिनि दावहारु बिथांमोना ओंखारबोगोन आरो बर' हारिखौ बेटार मोनसे इन्टारेस्टजों गुबुन मोनसे लामाजों बर' हारिखौ बर' हारिनि थामोनथा आरो बर' हारिनि जुगामियै फोथांना लाखिनायनि थाखाय जों बयबो मोनसे इन्टेलेक्सुवेलि सफिस्टिकेटेड मोनसे इन्टेलेक्सुवेल सिन्थाधाराजों दैदेनलांनायाव बिथांमोनखौबो जों मोनफागोन बिदि आसा खालामो आरो खोब खम समनि गेजेरावनो बर' हारिनि जा जेंना स्पेसियेलि एनडिबिनि जेंनाफ्रा जोबगोन बेखौ जों पजिटिभलि लानो हायो। जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो होबाय साबायखर बावबाय नैबे समाव साबायखर थाबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ बुंथिनो मोननायनि थाखाय।